बे समाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि मोनसे गिदिर फोसावथाय हाग्रामा महिलारि बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे थांनाय बिटिसि बिसायख'थियाव जे मोनबा गेरेन्टि होदोंमोन रायजो राजाफोरनो थाखाय रायजो राजाफोरनो मावफुंना होनो थाखाय एबा रादाय होदोंमोन मोनबा गेरेन्टि आरो बे गेरेन्टिखौ मावफुंनो थाखाय थियारि हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय मोनसे फोसावथाय जे फैगौ 15 दिननि गेजेरावनो जे रादाय होनायखौ एबा मोनबा कमिटमेन्ट एबा गेरेन्टि होनायखौ मावफुंनो थाखाय साखाफारा जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथाङा बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय मोनसे गिदिर एनाउन्समेन्ट एबा फोसावथाय जे फैगौ 15 दिननि गेजेरावनो जे मोनबा गेरेन्टि एबा बिपिएफ राजखान्थि हान्जाया रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै रादाय होनायखौ एबा गेरेन्टि होनायखौ बे समाव मावफुंनो थाखाय साखाफारा जादों आरो बे बाथ्राखौ फोरमायथिदों 24थि बड'लेण्ड डे एबा बिटिसि एकर्ड डे खौ सेलेब्रेशन खालामनाय हाबाफारियाव बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों जे मोनबा गेरेन्टि होनाय जे हानि पाट्टा होनाय आरो लाइमोनफोरनो अनसुंथाइ होनाय आरो बेनि अनगायैबो जे सेल्फ हेल्प ग्रुपनो बे समाव राङारि अनसुंथाइ होनाय थिग बेबायदिनो मोनबा गेरेन्टिखौ जेरैखि जाया 15 दिननि गेजेरावनो मावफुंगोन एबा आबुङै मावफुंगोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौ সময়ত যিমান কথা দিছে এই প্ৰতিশ্ৰুতিবিলাক আমি এই 15 দিনৰ ভিতৰতে আমি শেষ কৰিম সকলোকে যেনেকৈ কথা দিছে আমি এনেকৈ আমি এই 5টা গেৰেণ্টিটো আমি সমাপ্ত কৰি দিম আৰু আহিব নতুন আৰু আহিব আৰু আপোনালোকে আজি দেখিছে আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আহিছে এনে নাহে হাত খালি নাহে কিবা একটা দি যাব জানে এনে নাহে আহা মানে কিবা একটা দি যাব আমি জানো আমি কোৱা নাই নিশ্চয় ছাৰে কিবা একটা কৈ যাব হয় না নহয় এনেতো নাহে কিবা একটা ক'ব ভাল ডাঙৰ মানুহবিলাক এনে নাহে কিবা একটা তো দি যাব দিব নিশ্চয় দিলে ভাল পাম আমি তো আমার মততে আজি অফিচিয়াল মিটিং কিছুমান কথাটো মই ক'ব নাপাই ময়ো নকম ইলেকশ্যন আহি আছে মেলা সময় আছে লেকচাৰ দিবলৈ মই দিম কিন্তু